मा जिनिस बेयो जायखौ सिगांजों भगबान बानायदों आरो बेखौनो उनजों मानसिया बानायदों? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ। गाहायाव होनाय बबे मोनसेखौ जाबाय थायोब्ला मेलेमा थाब बारायो? दालि, खेजुर, रैमालि, मैगं गोथां। बेनि फिननाया जागोन मैगं गोथां। बेरे मोदैया बबे बिबारनि बिदैखौ बांसिन सोबो? जबा बिबार, बेसर बिबार, गलाब बिबार, थाइजौ बिबार। बेनिनो फिननाया जागोन बेसर बिबार। बादाम जाबाय थायोब्ला माया गोख्रै बारायनो हमो? गोसोखांनो हानाय, बोलो, मेगननि नुसारथि, मेलेम। बेनिनो फिननाया जागोन गोसोखांनो हानाय। भारतनि बबे जायगायाव बयनिख्रुइबो खमसिन दैमा दं? बिहार, आसाम, नागालेण्ड, सोनाब बेंगल। बेनिनो फिननाया जागोन नागालेण्ड। थिंख्लां जायोब्ला मा बेरामा थिग जायो? बिखानि बेराम, केन्सार, मेलेरिया, कब्ज। बेनि फिननाया जागोन बिखानि बेराम। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। द'थि सोंथियाव दङ जोंना। मा हादराव मोनसेबो ट्राफिक सिगनेल मोननाय जाया? श्रीलंका, चीन, नेपाल, भुटान। बेनिनो फिननाया जागोन भुटान। भुटान हादोराव मोनसेबो ट्राफिक सिगनेल गैया। मा जुनारनि गाइखेरजों मुलि बानायनाय जायो? मैदेरनि, सिंहनि, बोरमानि, मोसौनि। बेनिनो फिननाया जागोन सिंहनि। जौ लोङोब्ला मानसिनि बबे अंगआ गाज्रि जायो? बिखा समफ्ल', किडनि, लिभार, गासैबो। बेनि फिननाया जागोन गासैबो। गौतम बुद्धनि उन्दैनि मुङा मामोन? राहुल, राम, सिद्धार्थ, श्याम। बेनि फिननाया जागोन सिद्धार्थ। मा जुनारनि गाइखेर लोङोब्ला निसा नाङो? उदनि, बोरमानि, सिंहनि, मैदेरनि। बेनिनो फिननाया जागोन मैदेरनि। मा जिनिस बेयो जायखौ सिगांजों भगबान बानायदों आरो बेखौनो उनजों मानसिया बानायदों? बेनि फिननाया जागोन मोसौ गारि। लोगोफोर, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। भारतनि हादरारि दैमानि मुङा मा? जमुना, गंगा, ब्रह्मपुत्र, नर्मदा। बेनिनो फिननाया जागोन गंगा। सोरनि मटर गारियाव नम्बर प्लेट थाया? IAS, IPS, आफादगिरि, गाहाय मन्थ्रि। बेनिनो फिननाया जागोन आफादगिरि। मा जुनारनि सोलेराव बयनिख्रुइबो बांसिन थै थायो? उद, मुफुर, सिंह, मैदेर। बेनिनो फिननाया जागोन मैदेर। सलाइखौ बबे हादरा दिहुनामोन? Britain, Japan, America, Bharat. बेनिनो फिननाया जागोन ब्रिटेन। मिसाइल मेन नामजों सोरखौ मोनथिनाय जायो? APJ Abdul Kalam, H J Bhabha, C V Raman, S N. Ramanujan. बेनि फिननाया जागोन एपिजे आब्दुल कालाम। भारत हादरा हानि सिमाखौ मोनबेसे हादरजों सिमा रानज्लायदों? 7, 5, 3, 4। बेनि फिननाया जागोन 7। माबे बिफांनि फिथाइया बिच्छुनि बिसखौ खारहोनो हायो? थिंख्लां, थाइजौ, मैथ्रु, बैग्रि। बेनि फिननाया जागोन थिंख्लां। मा जुनारा थैजासिम खनसेबो दै लोङा? खेंगारु, मैदेर, मै, मोसा। बेनिनो फिननाया जागोन खेंगारु। भारतनि बबे जायगायाव बयनिख्रुइबो बांसिन अखा हायो? केरेला, आसाम, राजस्थान, मेघालय। बेनि फिननाया जागोन मेघालय। भारतनि बबे जायगायाव 2 घन्टा सिगां सान ओंखारो? बिहार, गुजरात, आसाम, अरुणाचल प्रदेश। बेनिनो फिननाया जागोन अरुणाचल प्रदेश। अरुणाचल प्रदेशआवनो बयनिबो सिगां जोंनि भारतआव सान ओंखारो। लेखा बिलाइखौ मा बिफांजों बानायनाय जायो? थाइजौ, गय, नारेंखल, औवा। बेनि फिननाया जागोन औवा। माबे लाइफांखौ गायना लायोब्ला थाम्फैया खारलाङो? थुलसि, निम, नेरसिन, गुलाब। बेनि फिननाया जागोन थुलसि। थुलसि बिफां गायोब्ला थाम्फैया गोबाङानो थाया। सोर राजाया गावनि बिमाजों जुलि जादोंमोन? बाबर, अदेपुस, शाहजाहान, आकबर। बेनि फिननाया जागोन ओडेपुस। मा हादराव मोनसेबो एटिएम मेसिन लगायनाय जाया? नेपाल, भारत, एरिट्रिया, पाकिस्तान। बेनि फिननाया जागोन एरिट्रिया। मा दाउआ सिंहखौबो सिखार खालामनो हायो? उद दाउ, सिख्रा बाजो, हादिदग्ला, फेसा। बेनि फिननाया जागोन उद दाउ। जोबथारनायाव दङ जोंना उदआ जायाबालानो बेसेबां दिन थांना थानो हायो? 1 दान, 3 दान, 6 दान, 12 दान। बेनि फिननायखौ नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। गोजोन्थों।